Haplang som denger belah hor talang लोगोफोर सानब्रै जाबायमोन अखा हानाया ओरैबायदि अखा हादों अखा हायै माने जों गामिनि लामा सामा फोथार गासिबो लोमजोबथारदों आरो लोमनायनि थाखायनो जों गामिनि मानसिफोरनि थानाय जानाय खिनाय ओरैबायदि खस्थ' जादों नोंथांमोनाबो हयथ' सोरबाफोर लोमफेर जाबायबा मिथिखायो दे माबायदि खस्थ' जायो दै लोमबा नङा होमबा आरो लोगोसे मोनसे जोबोद दुखुनांथाव खोथाया जाहैबाय आंनि नै गस्ला आरो नै हाफपेन्टआ माने दासिमबो माने रानाखै आरो सान खानायाबो एसे गोलाव जाबाय बेखौ सिननांसिगोन दा थांनांगोन लासैनो दा खमाय मोनथाराखै सम मोनथाराखै बेनिखायनो थांनाय जायाखै स' हे लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बर' मिक्सार इउटुब चेनेलाव बरायबाय स' दिनै लोगोफोर मोनसे जोबोद गोजोनथाव खोथाया मा दिनै जोंहा माने माइ गायगोन खोथिया फुगोन आरो खोथिया फुनाया मिया अलरेडि जाखाबाय दब्लायसे आरो दब्लायनै फुनांगौ दङ आरो दिनै मिया फुखांनायखौ जिखिनि फुखांदों बेखौ दिनै गायगोन लोगोफोर दायो लासै लासै नोंथांमोना नायलांबाय थादो आं आलिखौ होलांबाय थानोसै बे गोबां आलि दं मथा मथि 8 बिगासो आलि होनांगौ जों खानैल' हा होनाया बे जोंहानि आदा जायो आदा दांदो खानै जों सानैबो जों आलि होगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लोगोसे दायो आलि खोखाना खैथा राननांगौ गोबां खामानि दङ खैथाया बारा जौआखैसो गाहाय बेनिखायनो बां माने बै माने दान्दाजों बेखौ लांनो हाया आरो खनसेनो बेनिखायनो आखाइजों लानांगौ जायो बिराद खस्थ' जायो मैयाबो आं बिदिनो रोगादो नै बेबायदि खनसेनो आखाइजों ओरै मोनथाम लानाङो गासै एकटार होनो दे 6टा आखाजों एकटार होनो आंबो दाख्लैसो मिथिदो आरो ना नै एकटार लांगोन आं ओरै लोगोफोर थाथ'दो नोंथांमोना आं लांनोसै बेखौ लोगोफोर आं एकटार दोनैबाय माने 6टा आखा दोनैबाय जा जोबोद खस्थ' जायो आरो खामानि मावनो माने खेथि मावना जानाया जोबोद खस्थ' आरो ओंखायनो आं बेखौ बाद होनो सानदों आरो उनावलासै आं मावाबा जानो हागौ खामानिखौ माने आखाइ आथिं आरो लांबावनांगोन बापरे बा दा माइ गायगासिनो दङ जोंहा माइ गामिनि आबै आबौ जानायफोरखौनो होजोबदों आरो हाजिरा खामला मोननोबो बिराद थान आजिखालि ओरैबायदि जाना फैबाय लोगोफोर आलि खोखांबाय दायो खोखांबाय माने दोंब्रै दोंबासो खोबाय आरो अखा हागासिनो दहायसो सान्दुं दुंदोंमोन ना सान्दुं दुंबासो एसे माबानोबो हिट जायोमोन दा खिन्थु सान्दुं गैला लोगोफोर मैया भिडिअ एसे आलादा जादोंमोन ओमफ्राय दिनै सेकेन्ड दे माइ गायनाय आरो सेकेन्ड दे माइ गायनायावबो जों सासेबो जोंहा बसखौ लाना फैबाय नै जोंहा दिनै केमेरामेन लाना फैदो मैया केमेरा गैयामोन दा आं नै मबाइलजों लानानै माने भिडिअ शुट खालामदोंमोन आरो माने खस्थ' जायो थांलाय फैलाय आरो हाब्रु दांनानै ट्राइपडखौ दांबाय थानो हाया ना मबाइलखौ दांबाय थानो हाया बेनिखायनो दिनै एकदमबारे मेन केमेरा लाना फैबाय तामाम शुट खालामो दिनै दा माइया ओइ बेयाव गायगासिनो दा जों लासै थांगोन आरो जों एसे रेस्ट लादो दा अखा हागासिनो नै बरिया इयो जिरायसालि दं आरो ना जिरायसालि माने न' बानायना दोन्दोंमोन थाफैयाखै मानसिया दा जोंनियाव जिरायदों बरियानो बैयो जाबाय इयो जोंहानि न'खरैनो जायो आलासि आरो बेयो जोंहानि हा गोजा गासिबो माबायदि बस दिनै बोथोरा मोजाङानो बारा सान्दुंबो गैया गायनाय फुनायनि थाखाय मोजां जादों आरो अखा हाना आरो ना अखा हाबा जोंहा नै बसा केमेरा मारिनो हानाय नङा माने ओरैबायदि फट' शुट खालामबाय दिनै माने साफा फट' लानानै दिनै फेसबुक होगोन आरो ना नोंथांमोना नायब्लानो जाबाय जोंखौ लाइक होबानो जाबाय नै अखायासो बांद्राय हाबाय न' दहाय बरियानो सान्दुं दुंदोंमोन दा फट' सट' लानो भिडिअ लानो एसे खस्थ' जासिगोन आरो ना ओंलै खस्थ'आनो आरो माने एक्सुवेलि आं नै मबाइलखौ लाबोफादोंमोन ब्लग बानायनानै ओरै बरिया लागोमोन खिन्थु दा मा खालामनो उपाय गैया आरो बसआ जोंनिया केमेरा लाग्राया जोंनिया साथा लायै एसे खस्थ'यैनो हमगासिनो आरो दा मा खालामबावनो दा इसोर माइ गायग्राफोराबो एसे खस्थ' मोनदों बेनिखायनो बे साथाफोरखौ हैना फैनि र' बे साथाखौ माइ गायग्राफोरनो हैना फैनोसै
लोगोफोर हाब्रु बांद्राय जाना दं आरो आजिखालि ट्रेक्टर गिदिर गिदिरखौ खायना खनसेनो ओरैबायदि हालेवना होयो माने गासिबो माने हाबसोलांजोबो आरो ना नै आदिसे बेसेबा गोथौ र' दंबावसो बियो एसे खुब्लेबावसो आजिखालि ट्रेक्टर फिसा गैलाना मानसिफोरनो गासिबो ट्रेक्टर गिदिर होबाय बेनिफ्राय खनसेनो होखाजोबो नालाय गायनायावबो बेनिफ्राय प्रब्लेम जायो माने खनसेनो गायनांगौ जायो खनसेनो हालेवखाबाय नालाय बिदि जायो आरो आजिखालिथ' मोसौआथ' बा ट्रेक्टर फिसाबो हेवबावलासो नङा होमबा नंगौ माइ गायगासिनो जोंहा आबै आयं गासिबो दंजोबथारो आरो बसानै जोंहा केमेरा थिखांगासिनो बा धेमालि खस्थ' खालामदों माबायदि मोनदों बस नै नाय बरिया फाइ अखा बोथोरनि केमेरामेनलै र' गायनोसै जोंबो लासै लासैनो माइ गायनोसै हा दा माइ गायनायाव एसे ओरै बांद्राय गिदिर लाना फिसा लाना ओमफ्राय आं गायनायखौ मैयासो सोलोंजादो दिनै माने सेकेन्ड टाइम जागोन गायनाया नोंथांमोना नायलांबाय जागोन सिख्लाफोरा माइ गायालै ओंखायनो बुरिफोरखौनो सिख्ला होननानै बुंबाय आरोना सिख्लानि गैयालै बुरि गोजा लोगोफोर दायो बेखिनिखौ गायखांबायना आरो गायबावगोन दायो नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय दायो साहा लोंनो जाबाय आरोना साहा लोंखांसै बेनिफ्राय मोनसे खोथा जोंहा केमेरामेना बिराद खस्थ' खालामनानै माने खालामगासिनो बेनिखायनो केमेरामेननि थाखाय मोनसे लाइक होदो आरोना लोगो दा केमेरा थिखांनानै रेस्ट टाइम जोंनिया सादो सिंग्रा जागासिनो दसेनि उनाव आरो शुटिंआ सोलिफिनगोन आरो दा नायलांबानो जाबाय एसे रेस्ट टाइम खैथा फुनहांसै खैथा फुनांसिगोन दा नै बेबायदि दैफ्राव थाबायजायाना बेल्लाव दोङो बेल्लाव माने फानसौ जों फानसौ होनो दे सानजारिफोरा दा जोंनियाव नै बेखिनि जायगाया एसे मोजां जादों आरोना बेखौ गायखांजोब्बाय बै नुहुरनाय गोजान जिखिनि गोथां नुदों बिनिफ्रायनो गायबाय नै बेसिम गायफैनांगोन मेंजोब्बाय दा खैथा फुनायदो खैथा फुनायनि सिगांनो जों फट' लाग्रोगोन माने मोजां फट' लाग्रोगोन आरो दिनै जोङो फोथाराव फैनाय मानसिफोरा दि फेसबुकफोराव आपल'ड होयोना मोजां बेनिखायनो जोंबो दिनै फट' लागोन आरो DSLR जों ना मा बुङो बस ना बुङो नै बिजोंनो आनब्रेलायनाय खेबगोन दिनै गारथारा दा खैथाखौ एसे फुनांगोन माने खैथाया बारा थानाय नङा दा दब्लायसे गायब्लानो बियो जोबलांगोन बेनिखायनो एसे फुनांगौ जागोन जों दायो फुनोसै लासै दा गैला हाया फुलि गोमालांजोब्बाय होननायखौ मोजाङैनो जाबनांसिगोन आरो जाबनायखौ आं खालामना लाजोबबाय समान खालामनानै जेरै दोनदों गोलाव गुसुं जायोब्ला उनाव गायनायाव खस्थ' जायोलै जखाय मोनलोंनो मोनलाखै मालिका माइब्रानि आरो माथानि लगायनाय सिगासिनो दे गांजेमा बाथोन दो आखाइ सानायखौ सिन्था खालामना फायगासिनो गांजेमा बाथोन जखाय बे आलिखौ खोफिनबाय थानांगौ जादों मानोना
बे हालेवनायाव ट्रेक्टर गिदिरखौ होनाय जादोंमोन नालाय बेनिखायनो माने इ आलिफोरखौ सेफायलांजोबदों आरो उपाय गैया होफिननांगौ जादों दा आलि खोआबाबो दा दै थानाय नङाना दा देनां दै रानथाबबा बा अखा हायाबा दै थानाय नङा बेनिखायनो होनांगौ जाबाय आरो दा माइ गायग्राफोरा गायगासिनो दङ बे साइडखि आरो खैथा फुबावनांगोन दा नैबे दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा दङ दा बैयाव दंबावो दब्लायनै दब्लायथाम दा 8 दब्लायसो दंबावो 8 दब्लायखौ जोङो दा गायनो थाखाय खैथा नांगोन आरो दा दा आलि खोनायाबो आंनिया बांद्राय गोबाव जायाखै दाखालिनिफ्रायसो आं आलि खोनायखौ सोलोंदो आरो बेनिफ्राय माइ गायनायखौ मेनबो सोलोंदो खोथिया फुनायखौ दाखालिनिफ्रायबो सोलोंदो माने देग्लाय बोसोरावसो माविनि मेन रिजनानो जाहैबाय नै बेलाव जोंनिया सानजारिफ्रा फानसौ होननायखौ फानसौ मा बुं बस फानसौ आरो सोनाबारिफोरा बेखौ बेरलाव ना बेरलाव होनो बेनि थाखायनो आङो बे खेथि सेथि मावनायखौ बायो आरो लोगोफोर जाय आयंमोना दायो फुगासिनो दङ आबैमोना जों दा थांथ'नोसै माने भिडिअ एडिट खालामनांगोन भिडिअखौ केमेरानिफ्राय मबाइलाव लानांगोन थ' गोबां खामानि दङ आरो ओंखाम लाबोनो दङ बिसोरनो ओंखाम जाहोनांगोनथ' दा माबा लांबाय जुमाय लोंग्रोबाय बिसोरो दा जों थांनोसै ना मा बुं बस जों दा आवगायलांसै खस्थ' जाबाय न' बुहुद शुटिंआ जोबथ'बाय जोंहा बुहुद खस्थ' खालामबाय आरोना जोङो अखा बोथोरनि बिराद खस्थ' जायो आरो अखा बोथोराव माने केमेरा हमनाया बिराद खस्थ' जायोलै माने बै बुस्थुआ लेन्सआ जोंहा गाज्रि जायोना केमेराया एकदमबारे गाज्रि जाथारो बेनिखायनो उपाय गैया जोंहा भिडिअआ बेखिनियानोसै दिनै बेखिनिखौनो जिखिनि माइ गायबाय नोंथांमोननो खिन्थिबाय माबायदि गायो आंबो लोगोसे गायबाय लोगोसे आरो बिथाङाबो गोबां खस्थ' खालामना बेनि थाखाय थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनब्ला मा खालामनांगोन लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम बेखौ बावथारना आरोना बयबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर आरो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय थेंक इउ